guys, welcome to my bag. लोगोफोर हेपि निउ इयार आं दिनै बिनानावनि न'आव फैदों मासरुम तरकारि संहोनो आंखौ लिंहरदों जानो दा आङो दिनै हरावनो बिसानि न'आव आं फैदों बिनानावनि न'आव फैनानै दा आङो नै मासरुम तरकारि जानो एकदम पुरा रेडि आंनि बिनानावा मैगं हागासिनो दङ मासरुम रुदों नै ओंखाम संगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर आं मासरुम ओंख्रि जानोसै दिनैहाय Happy New Year, लोगोफोर दिनै जोंहा आब' फैदों जोंनाव बेनिफ्राय जोङो दा संगासिनो नै ओंखाम संगासिनो आङो आरो मैगं हागासिनो नै आलु बिलाहि फुलकबि मटर नै बायदिसिना हागासिनो बैथिं आरो मासरुम जोंहा आब'आ बेदरबो जाया नालाय मासरुम लाबोबाय ओमफ्राय दावदै बानायनोसै ओमफ्राय बेदरखौथ' जाखाया नालाय मोजां मोना नाबो जानो मोजां मोना बेखायनो माथो दावदैखौ जायो बेनिफ्राय मासरुम जायो पनिर जायो बेफोरखौ लाबो आंनो बिराद बुरजा होबाथाय आं बिराद जागोन आरो नैया मासरुमा नैया एकदम लकेल एफाग्राब मासरुम फिसा बुफ्लेनाङा ओइ भन्टी घৰত आइছো ৰাতি ভন্টিয়ে মাছৰুম চব্জি খাবৰ কাৰণে মোক মাতিলে সেইটো কাৰণে মই আহিলো এতিয়া মাছৰুম আমি বাছি আছো এইটো চোৱা এইটো আৰু মাছৰুমৰ লগত কি বনাব হেৰি ফুলকবি টমেটো মটৰ কেঁচা চব্জিৰ লগত বনাব মাছৰুম ভাজি আছে চাই লওক ফ্ৰেণ্ড সকল কেনেকৈ ভাজি আছে মাছৰুম আপোনালোকে যদি খায় সেনেকুৱাই খাবা তোমালোকেও আমি যেনেকুৱা বনাই টেষ্টি লাগিব কেনে লাগিছে আমাৰ বাইদেউ টেষ্টি Tunggu एवखांबाय एवखांनानै नै गामलायाव दोनसिगोन बरे एवना लाबाय नै जारु एवना लाबाय नायदो लोगोफोर थाव होनोसै सबजिनि थाखाय गावलिया माने गावलिया सबजी বনোৱা কেনেকুৱা হয় চাই লওঁ এইয়া আমাৰ চব্জি দিবৰ কাৰণে আমাৰ গাঁৱলীয়া আঞ্জা সেনেকুৱাই মানে চাই ল'বা পাছত কেনেকুৱা হয় টেষ্টি আছে दा जोङो मासरुमखौ होबाय नैया मोनसे मिनिटसिमाव बेखौ एवफ्रामना लाखादोंमोन नालाय दहाय सबजियाव ओरै नुदों समायना नुथारबाय माथो टेस्टि नुथारदों माथो दा बेयाव एसे मोनहांबाथाय दुन्दिया बिलाइनोसै এতিয়া আমাৰ চব্জি হওঁ অৱস্থা মানে এতিয়া কিবাটো দিলো মানে মাছৰুমটো দি দিলো এতিয়া ভাজি দিছো মানে যেনেকুৱা টেষ্টি হ'ব মানে খাওঁ লাগি আছে কেনে লাগিছে ফ্ৰেণ্ড সকল হৈ গ'ল আমাৰ जाबाय मैगं माबाया চব্জিया दा नै खांनो नागिरदों दे এতিয়া উঠাব লাইছে মানে ইয়াতে আৰু বেলেগ বনাব না কণী বনাব লাইছে কণী ভাজিব এতিয়া মন দি কিনে সব বস্তুৱে যদি খায় টেষ্টি হয় যদি মন নোহোৱাকে খায় সেইবিলাক টেষ্টিও নহয় যি আছে তাকে মানে মন ভৰাই খাব লাগে তেতিয়াহে মানুহ মনটো সন্তুষ্ট হয় दै थाम दावदै खुख्लायानो गोलैलायबाय गैलालै नै दा एवखांना बोखांनोसै बोखांबाय एवनानै बोखांना दोनग्रोनांगौ दै बिलाहिजों जुदि दावदैखौ एवोब्ला बेखौ दावदैखौ एवग्रोना लानानै बरियानो बोखांना दोनदो बेनिफ्राय नैया पियास होबाय जोंना दानिया जोङो पियास संख्रि होबाय दा मिन्थाना बुंना मिनिबाय थायो आंखौ
गोथावनो मारैहाय गोथावनो जोंना दावदैखौ होसिगोन बिलाहिया एवनाय जाबाय नालाय बेबायदिनो एवना जानांगौ दावदैखौ दै होनाङा दे खिन्थु बिलाहियाव दै होबाथाय मेंख्ल' ख्ल' मोनजायो सोरबा रोङाना बिलाहियाव दै होना जे जायो बेबायदिनो बिलाइयाथ' बारा मोननो समाय नांखाया बिलाइखौ एवग्रोना ला बरिया आरो जाबायना बरिया जाबाय नै जोंना लोगोफोर जानोसै जोंहा बेनिफ्राय मा दंबोयो जोंना दुन्दिया बाथोन देसिगोन बै नै थबसिया बै बायद' खुरबाय नै खोमसि एसे लाइट बानो नालाय आयै लहासो जाबाय ओंखामाबो थान्दाजोंनो थान्दा जाजोब्बाय लहा जाबाय ओरैबायदि न'नि दसथा जायाखै दे नै खुरलांबाय आब'आ ओंखामाबो एफा गोरा जाना थाबाय थान्दा जाबाथाय गोरा जाखायो गरम गरम जाबासो आरो जिखौ रानसिगोन थोरसियावनो होबाय आरो जोंना जा टेस्टि जागोन थोरसियावनो काहेते दिलु आरो आबानो एसे दोन आं गोजाङाखैहाय बर' थाबाय थानो गाव जेकेट गानदों गांनै गांनै फैनै आब'आ जासिगोन आरो जोंना आलासिया गावनो बानायबाय गावनो जाबाय दिनै मोनजासिगोन आब' बानायनायखौ माबोरै जादों हा मोखांबो खिन्थादो मोखांबो खोन्थाया जाग्रायाबो आयु बिदि खोमसि खोमसि जाब नै टेस्टि ना नायना जानोसै लोगोफोर दे जादो मासरुम टेस्टि नै गोगोम गोथाव मारै जाबाय नांदों जों जमानो नै अराव नै अर खाथियाव आंबो जानोसै लोगोफोर भिडिअ खालामबाय थाबा आंहा दा जानोनो रोंनाय नंला जानोसै लुगैथारबाय आं जानो मासरुम हाय लोगोफोर जाखांबाय जों दा जाखांनानै नै अर सायगासिनो नै आब'जों आंजों अर सायगासिनो दा अर सायखांनानै उन्दुनोसै नुवाखैनो बिथिं बिथिंबो नुयो सायदोंमोन जोङो थांनोसै दा उन्दुनोसै उन्दुनोबो ओंखारबाय अरखौनो गारना थांनो बाखायो आरो जाबाय 10:30 बारबायसो दे बिदिब्लालाय लोगोफोर जोंनि बे इउटुब ब्लगखौ नायनानै अननानै साबसक्राइब खालामदो नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामदो बिदिब्ला दिनै दोनथ'नोसै नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय बाय गुड नाइट सि इउ बाय बाय